मोजां भिडिअखौ नायोब्ला जों मोजां होबाय थागोन मोजां भिडिअखौ जुदि नायाब्ला जों गाज्रिखौनो होबाय थागोन बे आंनि थांखिया ससे ओरैहाय फेन्दा बोखोनाय जादोंना बेखौनो आयु बाजै नोंनि फेन्दाया मा एफा गुफुर नुबाय थायोरा ओमफ्राय फाग्ला जाखानाय नुयो आंजों रायज्लायनो मोनाला बिदिल' होनखायो दिनै मिनिया मोनाव फैदो आङो ओमफ्राय नै मिनियाया माबा हिन्जावनि दख'नासो लामगासिनो दं ओमफ्राय माथो नोङो सुना होदों ना माथो सुजोबबाय नै आथिंबो उफाय गैया माथो खालामबावनो हिन्जावनि दख'नाबो सुना होयो ने माने बेबो मोनसे हेफाजाबसो नालाय दा नै हिन्जावनि दख'नाखौ सुना होबाय आरो सि जोम बादामालि सिङाव गानग्रा आरो बेखौबो सुना होबाय दे मोजांनि बाथ्रा माने बे मोनसे हेफाजाबसो नालाय ओमफ्राय दा आं हिन्जावजोंहाय फंनैसो एसे सोंथि खालामनि दंबावो आरोखि ना नैबे हाफपेन बियो गाननो आरो हाफपेन हिन्जाव गानग्रा ओमफ्राय नै ओरैहाय दङ हिन्जावा आरो ओमफ्राय दिनैहाय बिदि सुना होलाय थिखादों जाहैबाय रं नाम्बार रायलायफै गिबाय राखाट जानो दानि बिदि सुना गोदोनिफ्राय सुना होलानो रायलायाबो जागौमोन आं नों बै समावहाय दे गस्ला दानसिदोंमोन ना नानिनि ओमफ्राय बेयावहाय एसे गाज्रि भाषा बुंदों बिनि सायावहाय गोबां कमेन्ट फैनायखौ आं नुनो मोनदों ओमफ्राय नों मा फोरमायहरनो बिनि सायावहाय नुफेरामोनलै बोरैबा बुंफ्लांदों नुफेरखायाखैबो जोनोमाव खनसेबो माने ओमफ्राय माबायदि बुंफ्लांखो थालांबाय आं बेखायनो माने मबाइल गोबावजों खनसे बुंबाय भाइरेलसो खालामजाबाय मालायफ्रा होनबाय थाग्राफोरनानो जाया आंनासो माने मबाइलाखौ बयबो लायो नालाय उन्दैफोरबो लायो गिदिरफोरबो लायो न'खर फेमिलिबो नायो नालाय ओमफ्राय दा बे हिसाबैनो माने गोबां फरायनाय लाइमोन फरायसाफोरबो थायो नालाय उन्दै उन्दै गथ'फोर ओमफ्राय दा कमेन्टफ्रावबो नुनानैहाय बुंनाय जादों आरो आं जेनेबा ओमफ्राय आं मोनसे सोंबावनोसै दाख्लैहाय सोरबा हौवाया आंनाव कल खालामनानै नोंनि नाम्बारखौ बिहरबाय थादों आरो ना आंनि नाम्बारखौबा बोरै मोनखो ओमफ्राय आङो सेभ खालामनानै नायबाय वाट्सएप प्रफाइलाव हौवा हिन्जाव बिबार होलायलायनायनि दंमोन आरो फट'आ बे मानसिया आं सिनायखायो बिदिनो बिहरलाबायनो हायो ओरै माबानि सोनाबथिंजायनि ओमफ्राय बे आंनि फेसबुकआवहाय आं बाइकजों गोग्लैनायाव बे हान्थुआ माबादों दा बेयावहाय ससे ओरैहाय फेन्दा बोखोनाय जादोंना बेखौनो आयु बाजै नोंनि फेन्दाया मा एफा गुफुर नुबाय थायोरा ओमफ्राय फाग्ला जाखानाय नुयो आंजों रायज्लायनो मोनाला बिदिल' होनखायो मेसेन्जाराव हरदों दाख्लैबो सबायाव आंखौसो नायखोमाबाय थाबाय नेरा जों ओरैहाय सुइमिं पुल माबाफोरजोंहाय फैदोंमोन ना बेरायनायावहाय आलासिखौनो मा खोन्थाखो फाथ्थायानो गैया जायो नों गोलैदोंमोन आरोखि औ दालाय बैयाव लामायाव ससेयाव गोलैयाखै बियो मानसिया नुदों बे समावहाय नों बे फेसबुकआव बे माबा फट'खौसो नुदों नोङो बे माबा आंनि बे आथिं गोलैनायाव खाना होबायना ओमफ्राय बेखौ ओरै बोख्लायनानैहाय खाना होबाय नालाय बेबो बोरैबा फेन्दा गुफुर नुब्रबदोंनो ओमफ्राय बेखौनो गोसोथोबाय आरोखि नोंखौ ने दा आंनावसो नाम्बार बिबाय थाबाय आंखौ हरनिनो बुलायखादों ब्लक दोनदोंलै हरबाय थानायखाय हाबाबो जाखाबायना इयो दाख्लैसो हाबायावबो लेंहरलायखादोंमोन जारलालै ओमफ्राय रायज्लायो नोंजों ना रायज्लाया मेसेन्जाराव हरदोंरा सोर होननानैहाय नाम्बारखौ हरदों दे आंलाय सोरबा जाथिखौ बासिना जाना ओमफ्राय आंबो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरगोन आरो जेखिजाया आंथ' नामाथ' सेबखौ जादोंमोन आंनावहाय टुफ्ला दं नालाय फंबाय नोङो हाबा जाबाय जि हिन्जावखौ लाबाय बेजोंनो मोजां संसार जा माने गुबुनजोंहाय खुनु गुबुननि हिन्जावफोरजोंहाय बेफोरबायदि फन रायज्लायनाय बा माबा मोनसे लानो नाङा आरो नङाब्ला नोंसिनि संसार जानायावहाय मिसआन्डारस्टेन्डिं फोथायलायनाया गोजान जायो आरोना रावबो हिन्जावखौहाय गेजेर ससेयावहाय नागारलायनो होननानै लाया नोंनि हिन्जावाबो नोंखौहाय दा नागारलायनो होननानै लाफैयाखै ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय सिख्लासो नुयोना मा जाखोथाय आयु सेंग्रा गोरलै गोरलैल' हरखायोरा नोंनावहाय ओमफ्राय नोंबो गलियो ना मा गोसोआखौलाय माबा साबोनल' फुखायो मा होनो निरमा साबोनजोंल' दुगैखायो आदसा जेबो पार्लारावबो हाबफेरा ओमफ्राय सेंग्रा गोरलै गोरलै हरला नोंबो गोसोआ एसे गलियो नामा गलिया बिदिखौ गोदोनिफ्राय मोनबोखानायखाय लाख लाख ओंखायनो गोसोआ दाद जानांगौ आरो ना 106 जन हरखानायखाय लेटार रिसिभ बेखौबो आं रिप्लाइ होआखै सासेनिखौल' गांसेल' रिप्लाइ होदों बिदिखा एमनिखौल' ओमफ्राय आयु मा जा मानसिजों जोबखायो आंखौ बस खामानि मावनानै उन्दुजाना खायो आं टेनसन फैयो बिदिखा दाबो गोसो थोनाया जौल'खा
दाबो हाबा जाखानबो जेव जेव खयना रासिनो आं बे आदाया होनदों दाखालिबो बासाव थांबाय जि ड्राइभार सेकारफोरा जि रायलायलांबाय हेन्डेलमेनाथ' सासे हाबा जायाखै हाबा जानाय बायदिखौनो नुवासै होनबाय नांगौ आङो बे सिख्लाखौ होनबावनो जाहैदों थैनोसो मिनिनानै ओमफ्राय दा गोसोआ लदाद जा आरो गावबागाव माने बेखौ नांजाया मावनांगौ दांनांगौ जानांगौ आङो दाबो जेव जेवसो गोसो थोना दंब्लालाय जारलालै नांथारखाया आङो हौवाफोरखौबाथाय हौवाफ्रा ओंखाम ओंख्रिल' संनो लाङाथ' आंलाय सानै लाबाय होननानैसो खोनादोंमोन मैयाहाय इउटुबाव नुनायखाय सानैखौलाय बोरैथो लानो हानांगौ जाखो आंलाय लाबाय नामा सोंदों माने मालाबा मालाबा फार्स्ट लाभ हिसाबै गोसोखांनाय मानाया थायो दाबो सानै बायदि जाहैबाय बेनो दा हौवाफ्रा मा सानो आंखौ सेक्सि गोल' होनहरखायोरा मा होननाय जायोथाय नोंसोरसो मिथिसिगौ हौवाफ्रा सेक्सि होनो ओमफ्राय मा जायो इंलिसनिसो इयो सानो आं मायाव सेक्सि नुयो बे मोदोम गोरा देहा गोरा स्टाइलनि मानसिखौसो हौवा लाग्रुंनो हाग्राखौसो होनो दा ओमफ्राय आंखौसो बिदि होनहरनो राजा जोंखायो ओमफ्राय आरो दाख्लैहाय कल रेकर्ड आराम रायलायनायबो खोनालायबाय आं मालाबा गोदोनि ना मानिनो ओमफ्राय जेनेबा बोरै बिदि रेकर्डखौ मोननानै दामा होलायसिगोन नों मा साननानै दामबाय माखासे मानसिफ्रा माने आंखौल' गाज्रि नुयो नालाय ओमफ्राय आंबो एसेग्राबनि लेथ्रा गोसोनि मानसि ओंखाया नालाय आं मोजांला मोजां गाज्रिला गाज्रि माने गाज्रिखौ आं बिबुखौ मालाबो गाननो हायो गोसो जायोला दा आं एसेग्राबनि इदिसिम थाङा खिन्थु गोबां मानसियानो माखासे बुजिनो रोङि इसोराथ' बयनोबो साननो हानाय मेलेमखौ होखादों नालाय मानसिनोनो सबसे बेस्ट साबसिन साननो हानाय मेलेमखौ इसोरा होदों थेवबो बिनि गेजेरावहाय मानसिया साननो रोङा बिनिखायनो माखासे माइगाब जुजाय बासिनो रोङि मानसिफोर दङ आरोखि बे बुहुमाव सोरबा बायदिया इसोरा थोजासे मेलेम होदों थेवबो बियो गावनि मेलेमखौ बाहायनो रोङा नै बिनि पारपसावहाय आङो बे रेकर्डखौ होनानै होदों जाहैबाय गोबां जोंनि नैबे ओनसोलफ्राव माखासे बुजिनो रोङि माखासे आंनि सायावल' गाज्रि आंखौल' गाज्रि नुग्रा बिथांमोन सुबुंफोरनि थाखाय साननो रोंथोंसै होननानै आङो बे रेकर्डखौ होनाय जादों आरोखि माने मोननैखौबो नुथोंसै मोननैखौबो नुथोंसै माने आंनि अनगा माने गुबुन सासे मानसिखौहाय माने दाय नुवा नालाय माने सासे मानसिखौल' दाय नुबाय थायो आंखौल' होनो माने लोङो जायो बेबायदि जेबो मिथिया बेफोरबायदिनि थाखाय आङो बै साननो रोङि सुबुंफोरनि थाखायसो आं बे रेकर्डखौ होनानै होदों आरोखि जाहाथे बुजिथोंसै होननानै ओमफ्राय नोंनि हिन्जावनि सायाव गोबां माखासे हौवाफ्रा हरलाबायो होनदों नों बिसोरखौ मा नुनाय बेसोरखौथ' आङो माखासे बुंनांगोन जाहैबाय खारन जाय बिथांमोना फन हरनो बिथांमोना बिराद साननो गोरों बुजिनो गोरों आं मा पारपसाव बुंदों रायजो राजाफ्राबो बुजिनो नाजाथों आरोखि माने जायफ्रा साननो गोरों बिथांमोनासो मालायनि न'खर जानायाव हाबसननो आं बेखौसो बुंगोन माने बे आरोखि जोङो हाजारखिया लोंग्रा जाग्रा गाज्रिब्लाबो जों मालाबाबो मालायनि न'खर जानायाव जों हाबसननाय नङा ओरैनो बे आरोखि जोंनि साननाया मालाबा समाव जोङो फाल्थु जकिं सोरखौबा खायदावनाय सोरखौबा जंखायनाय बे थायो जोंनाव मानसि हिसाबै थेवबो खायदावनायसिम थांब्लाबो बैसिमाव जेन थांनो दानांथों आरोखि बे आरोखि आंनि बुंनाया ओमफ्राय माखासे रायजो राजाफ्रा होनो आरो मिनिया एसे माजाद भिडिअ लाबोयोरा होननानैहाय ओमफ्राय दा जेनेबा बे सिनिसिम नों मा मेसेज हरनो बे माजाद भिडिअ लाबोनायनि खारनानो जाहैबाय गोबां मानसिया दिनै जोङो इउटुब फेसबुक खुलिनानै 3 इयार जाबाय बोसोरथाम जानानै फैबाय बोसोरथामनि गेजेरावहाय दिनै जोङो हाजार मोजां भिडिअ हगारबोबाय बैसोरबायदि सोंखारिग्रा सुबुंफ्रा बै भिडिअ मोजाङाखौ ओइ फंबाय बा बिदा बेबायदिनो भिडिअखौ मोजां होबाय था जों नायो बेफोरबायदि बुङोमोनथाय सोंखारियोमोनथाय बै गाज्रिफोर भिडिअफ्रा नायजाथावि भिडिअफ्रा गथ' गथाय फिसा फिसौ लाना नायजाथावि भिडिअफ्रा गनायबो नङामोन आरो गोजानाव थागौमोन दिनै गाज्रि होब्ला मा जोंनि मानसिफ्रा गाज्रिखौ बोगलागथाब नायग्रा बिनिखायसो
बे भिडिअखौ नायजोबनायखायसो बोलाखथाबना नायनायखायसो बिसोरो सोंखारिनो रोंदों बै मोजांखौ जुदि नायोमोनब्ला बिसोरो सोंखारिगौमोन ओइ आमोखा बेबायदिनो मोजां भिडिअ होबाय था होननानै बुंगौमोन बे आरोखि बेनिखायनो जायफ्रा बैसोरबायदि सुबुंफ्रा बुंदों बिथांमोननि थाखाय आं सिलुट होयो आरोखि बिथांमोननि थाखायबो मोजां आंनि थाखाय ओमफ्राय दा जेनेबा माखासे गोरलै गोरलैबो फरायसाफोरबो थायो नालाय गोबां इडुकेटेड मानसि दंसै जोंनि बर'नि गेजेरावबो बर' लेंगुवेजजों नायग्रा दा जेनेबा बे गथ'फोरनिसिम मा मेसेज हरनाय गथ'फोरनिसिमथ' बेनो जायफ्रा फरायग्रा गथ'फोर बिथांमोना फरायनायावनो गोसो हो मबाइलफोरखौ दैनो नाङा बारा एसेग्राब फारसेनिफ्राय टाइम दंजोबखायो जायफ्रा फरायग्रा गथ'फोरनि थाखाय फरायनाय जानाय उन्दुनाय गासैबो माने टाइम दंजोबखायो आरो फरायनाय टाइमाव फराय उन्दुनाय टाइमाव दसे उन्दु स्टाडि टाइमाव स्टाडि था मबाइलफोरखौ दाला एसेग्राब दानाय आरो मबाइलखौ नायब्लाबो माखासे गोबां क्लासनि भिडिअफोर दंखायो नै बेफोरखौ माने सोलोंथाइ बिथिंनि माखासे भिडिअफोर दंखायो बेफोरखौ जेन नायनानै सोलोंथाइखौ लायो आरो ओरैनो आल्टु फाल्टु भिडिअफोरखौहाय नायनाङा आरो दानाय जोंनि भिडिअफोरखौ नायालाबो जायो आरोखि जायफ्रा माइनरिटि फरायनाय गथ'फोर बिथांमोना जोंनि भिडिअखौ नायालाबो जायो जायफ्रा 30नि एबाव 30नि माने गोजौआव एबा 25नि गोजौआव बिथांमोना हाजासे नाय आरोखि बोलाखथाब नाय आरोखि आथिं थारखानिफ्राय थिखिनिसिम नाय खिन्थु बेनो मोजां भिडिअखौ नायोब्ला जों मोजां होबाय थागोन मोजां भिडिअखौ जुदि नायाब्ला जों गाज्रिखौनो होबाय थागोन बे आंनि थांखिया